सोर हाबावनो साला हाया होननानै ग्लेमार बाइक बोराय सलायबाय थानायनि आंखौ बिराद लासिं सिं खामोमोनलै गाइसफोर Tuh, santai. Aku nggak setuju sama dia. Setuju kamu ini kamu lah. Guys, ternyata sobat lain kayu kak nanti tangbai tangsi. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Guys, per dini mana vlog labu sandamun oरैबायदि गरम ना guys per बोथोरा मा होननानै बुंनो जोङो फुङावहाय morning हाय जों ओंखारलांदोंमोन vlogखौ जागायजेनदोंमोन morning आव न'आवहाय vlogआबो मोजां जायासै एकदम मबाइलजों vlog खालामनाया आंनिया मालाबा मा जायो मिथिबायना guys फोर मा होननानै बुङो बखिबाय थासिगोन बिथिं भिडिअआनो जाया ओरैनो केमेरा अन खालामनानै बखिबाय थाफ्लाङो आरोखि बेनिफ्राय दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जोङो एकदम गारि गोदान लायनायमोन मा बुंनो गाइस देखायनो नोंथांमोननो जों फुङाव थांदोंमोन नालाय दायो माने प्राय टाइमा 6:30 जाबाय जोङो दाबो माने थेलामारा ना फंबाय सासे दं आंजों लोगोसे थेलामारायाव जों मोनबाय बिटिआरआव गारि गोदान लायनायमोनलै गाइस मिथिबायना बिटिआरआव मा होनना बुङो गारिनि नामा जाबाय मा नाममोनलाय गारिनि नामा जेडि नुवालै ESD एडभेन्सार गाइस सुपार बाइक ESD एडभेन्सार नोंथांमोननि देखायगासिनो गाइसफोर नोंथांमोना नायनानै ला दे ESD एडभेन्सार नि बे बाइकआ द्राम लाइक कमेन्ट खालामदो ESD आरो ESD एडभेन्सार एबारनिफ्राय ब्लगआ ओरैबायदि डेन्जार फैसिगोन ना गाइसफोर आंनि ग्लेमार बोरायदोसो नंबां जाबां ओरैनो मट' ब्लग बानायबाय थायोमोन आं गाइस दायो नुदों गाइसफोर सुपार बाइक ESD एडभेन्सार गाइस ESD एडभेन्सार माने गारिया निउ ब्रेन्ड नङा दे गाइसफोर माने सेकेन्ड हेन्ड होननानै बुङो आरोना इंलिसावबा बर'बा माने नै हेन्ड होननानै बुङो आरोना नैथि आखाइ होननानै बुङो बिनिफ्राय गारिया ओरैबायदि अबस्था जाबायना नायलाय गाइसफोर मा बुंनो सेनाबो माने एसे टाइट जादों नैबे सेनानै बोनानै हायदोंमोन खिन्थु एकदम माबाया सेन पकेटआ थांबाय आरोना गाइस सेन पकेटआ एसे जामनाय बिनिखाय बिराद खस्थ'यै सलायबोबाय जोङो एबारनिफ्राय बिखौ लानानै गाइसफोर ओरैबायदि मजा मट' ब्लग खालामसिगोन नंगौना नङा सालथे एबारनिफ्राय मट' ब्लगआ ओरैबायदि डेन्जार जासिगोन गाइस जोंनिया सिन्था खालामनांला गाइसफोर मा होनदों खेबसे बुंलाय सिख्लाफोराबो बेरायहैनोबा ओंखार जों सिख्लाफोराबो बेरायनोबा ओंखारबा गाइस सिख्लाफोराबो ESD एडभेन्सार गाइस ESD एडभेन्सार बेखौ जोङो दा न'आव लांनानै आरामसे ओरैबायदि साफा सुनानै थाव फोनगोन क्रिम फोनगोन आर'नाइ होनानै बरायगोन आरोखि गाइसफोर दा जों एसे रेस्ट लादो आरोना आंखौबो हाल्ला गाइस आंखौबो हाल्लाथ' जादोंना जायाखै बारनाय जामारदोंना सोर हाबावनो साला हाया होननानै ग्लेमार बाइक बोराय सलायबाय थानायनि आंखौ बिराद लासिं सिं खामोमोनलै गाइसफोर दालाय माथो नुदों गाइस नुदों नै उनथिंनिफ्राय नायना ला गाइसफोर नै मा बुस्थु बिलाय आरो सिगांथिंनिफ्राय देखायबावगोनसो आङो गाइस नै नायनानै ला नाय मा बुस्थु बिलाय आयौ गियाल'नानो नामखौ नाय ESD बिनिफ्राय एडभेन्सार लायबावसोनो खिन्थु गारिया भाग्य हामा आंनि नङा गाइसफोर जोंहा साल्थिनिसो गारिया थेवब्लाबो साल्थिनि माने आंनि मजा आया नंगौना नङा गाइसफोर साल्थिनि माने आंनि माने साल्थिनि ओरैबायदि आरोना एबारनिफ्राय माने मट' ब्लग फैसिगोन गाइसफोर मट' ब्लग जाबाय दा जों थांसै गाइसफोर एसे रेस्ट लानानै जों दायो न' फारसे थांनोसै नायनानै ला थांसै गाइस थांसै जाबाय दे